खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बङाइगावआव फिल्ड डिउटिनि समाव सुबुं सानखो सानगिरिखौ गाग्लोबनायनि अजद होनाय जादों। रैखाथिनि जेंना सोमजिदों। आसामनि बङाइगाव जिल्लायाव न' थांनानै सुबुं सानखो खालामनाय समाव सासे सुबुं सानखो खालामगिरिया गोबौ हाथियारजों गाग्लोबनायनिफ्राय एसेयावनो बारग'नो हायो। जायनि जाहोनाव फिल्ड थाखोनि सुबुं सानखो खामानियाव नांथाबना थानाय मावख'गिरिफोरनि रैखाथिखौ लानानै जिंगासिदों। बे जाथाया साहा सालमारा पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय चौथाखि गामियाव जादों, जेराव फोरोंगिरि भास्कर चन्द्र दासआ भिजनग्राम जौगाखां ब्लकनि 253 नं न'नि सिङाव साननायनि खामानि मावगासिनो दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला दास बिथाङा साननायनि थाखाय गंसे न'आव थांदोंमोन। बे समावनो बिपन्ना दास उर्फे बापन मुंनि सासे सुबुङा बिथांखौ ना हमग्रा गोबौ हाथियारजों गाग्लोबनो नाजायो। खौरां मोननाय बादिब्ला दास बिथाङा गावनि साखा खबनैखौ जायगायावनो गारनानै बे गाग्लोबनायनिफ्राय बारग'नो थाखाय खाथिनि गंसे न'नि सिङाव आश्रय लायो। जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव भिजनग्रामनि रेभिनिउ अफिसार नबज्योति दासआ आखाइ होनानै पुलिसनो खौरां हरो। बेनि उनाव नर्थ सालमारा पुलिस आउटपस्टनि मोनसे हानजाया जायगायाव सहैयो आरो सानगिरिखौ रैखा खालामो। अजद होजानाय गाग्लोबगिरिया पुलिस अफिसार फैनायखौ मिथिनायनि उनाव जायगानिफ्राय खारलांदोंमोन होनना खौरां मोननाय जायो। जाथायनि गुबै जाहोन आरो दायनिगिरिफोरनि सायाव पुलिसनि जेबो राहा लानायनि सोमोन्दै थाबैनो मिथिनो मोननाय जायाखै। नैथि खौराङाव दङ आसाम मेघालयनि दावराव दावसिनि गेजेराव रौनिया हानजा आरो आरएएफआ शिलंआव फ्लेग मार्च खुङो। भारतारि रौनिया हानजा आरो रेपिड एक्शन फर्सआ 22 आगस्ट 2026 आव शिलंआव मोनसे जथाय फ्लेग मार्च खालामदों। 19 आगस्टआव खासि फरायसा आफादनि रेलियाव जानाय हिंसायारि जाथायनि उनाव मेघालयनि राजथावनियाव रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामनाय जादों। केएसइउ ब्लेक फ्लेग दिन्थिफुंनायनि समाव आसामनिफ्राय फैनाय दावबायारि गारिफोरखौ गाग्लोबनायनि उनाव थिसननाया जादों। सिनायमोनै मुखा गानग्रा सुबुंफोरा शिलंआव विन्डशील्डफोरखौ सिफायदों, गोबां दावबायारिफोरखौ जखम खालामदों आरो गासै शिलंआव रायजोआरि सम्पथिफोरखौ खहा खालामदों। बे जाथायखौ लानानै आसामनि सीमा रैखाथि मन्थ्रि अतुल बरा आरो मेघालयनि लेङाइ गिबि मन्थ्रि सिनियाव भुलां धरआ सनिबाराव गुवाहाटीआव लोगो हमलायदों। बे गोजौ थाखोनि जथुम्मानि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमानि गेजेराव सावरायदों। बराया शिलंनि हिंसाखौ गोनांथि गैयै आरो दुखुनांथाव होननानै बुंदों आरो मोन्नैबो हादोरसानि थागिरिफोरखौ गोजोन लाखिनो थाखाय खावलायो। मोननै रायजो सरकारा गोरोबथिखौ मोनफिननो आरो हादोर गेजेरारि दावबायारिफोरखौ रैखा खालामनो थाखाय जथाय राहाफोरनि सायाव गनायदों। शिलं हिंसानि फिननायाव मटर गारि मावदांसाफोरनि आफादफोरा आसाम मेघालय सिमानि जराबादआव दिन्थिफुंदोंमोन। हेंथा होग्राफोरा मेघालय रेबथुमजानाय गारिफोरखौ फारियै 3 सानसिम आसामाव हाबनायनिफ्राय होबथायो। जराबादआव सोमावसारगिरिफोरा मावख'आरि निमाहा बिनायजों लोगोसे खहा जानाय गारिफोरनि थाखाय राङारि खहा सुफुंनायनि दाबि खालामदों। आब्रुथि लाखिनो आरो दाङाबाजिखौ होबथानो थाखाय सीमा पस्टआव गोबां अनजिमानि पुलिस आरो रिजार्भ जवानफोरखौ थिसननाय जादों। मेघालय पुलिसआ बे हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय केएसइउनि 3 गागि दैदेनगिरिफोरखौ बुधबारनि मोनायाव खायो। हमजानाय बिबानगिरिफोरखौ आफादगिरि रेमन्ड खरजाना, लेङाइ आफादगिरि पिनक मेनलां सानमिएट आरो गाहाय नेहाथारि रुबेन नाजियार होननानै सिनायथिनाय जादों। आसाम जातीयताबादी युवा छात्र परिषदआ शुक्रबाराव मेघालयनि बेरेखायै रांखान्थियारि बन्द खालामनायनि थाखाय सामोल होदों। लाइमोन आफादफोरा सामोल होदों दि जुदि शिलंआव आसामनि नोगोरारिफोरनि सायाव गाग्लोबनाया सोलिबाय थायो अब्ला आसामाव मेघालयनि थागिरिफोरनि बेरेखायै हाबाफारि लानाय जागोन। थामथि खौराङाव दङ चिरांनि फुख्रियाव 4 उन्दै हिनजावसाफोरा गब'दों। चिरां जिल्लानि पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय दामुगाव मुंनि जायगायाव थांनाय 21 आगस्ट 2026 आव 8 निफ्राय 10 बोसोर बैसोनि 4 उन्दै हिनजावसाफोरा फुख्रियाव गोदोना जिउ गोमायो।
पुलिसा थैनाय गथ'फोरखौ 8 बोसोर बैसोनि मासुमा खातुन, 9 बोसोर बैसोनि रुबिका खातुन, 8 बोसोर बैसोनि सनजुमा खातुन आरो 10 बोसोर बैसोनि सुहाना परबिन होननानै सिनायथि होदों। हिन्जावसाफोरनि गेजेराव 2 हिन्जावसाफोरा टेकोलमारी गामिनि आरो गुबुन 2आ दामुगावआव थायोमोन। चिरां जिल्लानि सिनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट ध्रुबा बराया फोरमायनाय बादिब्ला फरायसालिनि सम जोबनायनि उनाव गेलेबाय थानाय समाव हिन्जावसाफोरा दैयाव गोग्लैयो। जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय पुलिस अफिसारफोरा नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ बङाइगावआव पुलिसनि एनकाउन्टाराव डाकाइतनि जोखोम। शुक्रबार 21 आगस्टनि जोबनायथिं आसामनि बङाइगाव जिल्लानि जगिगफायाव मोनसे पुलिस एनकाउन्टाराव सासे सन्देह खालामजानाय लुथिग्राया जखम जादों। जखम जानाय सुबुंखौ खाथिनि गलपारा जिल्लानि कृष्णाइनि बरद आली होनना सिनायथि मोननाय जायो। बिथांखौ सिगाङाव मोनसे खावनाय जाथायजों लोब्बा खालामनानै हमनाय जादोंमोन आरो जेब्ला बे जाथाया जादोंमोन अब्ला बिथांखौ कृष्णाइनिफ्राय जगिगफा पुलिस थानासिम लांनाय जादोंमोन। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला आलीया हासुनो ओंखारनायनि मुङाव नरनारायण सेतुनि साखाथियाव पुलिसनि गारिनिफ्राय ओंखारदोंमोन। अजद होनाय बादिब्ला बियो खोमसिनि खाबु लानानै सासे पुलिस कनस्टेबलखौ गाग्लोबो आरो खारनो नाजायो। पुलिसा बिखौ होबथानो नाजानायावनो 3 राउन्ड गुलि गावदों। मोनसे गुलिया आलीनि आगदा आथिङाव नाङो। उनाव बिथांखौ हमनाय जायो। गासैखौबो गिबियाव सालाथापारा कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव लांनाय जादोंमोन आरो उनाव आरोबाव फाहामथायनि थाखाय बङाइगाव मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। बे गाग्लोबनायाव सासे पुलिस कनस्टेबल कमल रायाबो जोखोम जादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला आलीनि आखाइनिफ्राय गंसे हादोरारि पिस्तल बोखांनो हादों। बे जाथाया 19 आगस्टआव जगिगफानि खेरफुजियाव मोनसे लुथिनायनि खौरां मोननायनि उनाव जादों, जेब्ला मेघालयनि नंस्टेननि खासि हारिनि साद' सोद्रोमाफोरखौ गोजाम गारि बायनो थाखाय बे ओनसोलाव थांनाय समाव गाग्लोबदोंमोन आरो 5 लाखनिबो बांसिन रां लुथिदोंमोन। बेनि उनाव जगिगफा पुलिसा नायबिजिरनायखौ जागायो आरो शुक्रबारनि सानजौफु समाव आलीखौ कृष्णाइनिफ्राय हमनो हायो आरो लुथिनायनि गुबै मास्टारमाइन्ड होननानै सिनायथि होयो। 5थि खौराङाव दङ गुवाहाटीआव दिनेश गस्वामी फ्लाइ अभार रेलिंआव गारिया जाब्रबथाय। 22 आगस्ट सनिबारखालि हरनि 1 रिंगासो समाव गुवाहाटीनि दिनेश गस्वामी फ्लाइअभारनि कंक्रिट रेलिंजों गंसे गोख्रैथिजों खारबाय थानाय गारिया सौग्रावो। बे जाब्रबथायाव गारि आरो कंक्रिट रेलिं मोन्नैबो गोबां खहा जादों। जाब्रबथाय जायगायाव थानाय साखिफोरा अजद होदों दि सौग्रावनायनि उनाव गारियाव जानाय खहाखौ नायनानै गारि सालायगिरिया जौ लोंनायमोन जानो हागौ। नाथाय बे अजदनि सायाव जेबो अफिसियेल फोरमान मोननाय जायाखै। भरालुमुग पुलिस थानानि सासे ट्रेफिक पुलिस अफिसारआ खौरां बिजोंजों रायज्लायनानै बुङो दि जाब्रबथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा एबा जखम जानायनि खौरां मोननाय जायाखै। 6थि खौराङाव दङ आसामनि नगावआव एलपिजि बाहायगिरिफोरा इ-केवाइसिनि मुंजों 200 रां बुथुमनायनि दाय खालामदों। नगावनि रायदंगियानि एलपिजि बाहायगिरिफोरा अजद होदों दि इ-केवाइसिनि मुङाव कास्टमारफोरनिफ्राय रां बुथुमगासिनो दं आरो बिनुनि इन्डियान एजेन्सिनि सायाव गोख्रों अजद होनाय जादों। बाहायगिरिफोरा अजद होदों दि इ-केवाइसिनि थाखाय बिसोरनिफ्राय 200 रां लानाय जादों। फारसेथिं खायसेया दाबि खालामदों दि एलपिजि सिलिन्डार बुथुमनाय समाव 200 रांनि गेस पाइप बायनो थाखाय नारसिनगासिनो दं। बाहायगिरिफोरनि बादिब्ला एजेन्सिनि मावथिफोरा अजद होनाय बादिब्ला पाइप बायाब्ला सिलिन्डारखौ होनाय जानाय नङा होनना बुंदों। बे अजदफोरा ओनसोलनि एलपिजि बाहायगिरिफोर, गुबैयै गामियारि हारिनि सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। बाहायगिरिफोरा बेखौबो अजद होदों दि ओनसोलनि गोबां गेस एजेन्सिफोराव बिचौलियाफोरजों लोब्बा थानाय बेफोरबादि हाबाया सोलिगासिनो दं। बाहायगिरिफोरा इ-केवाइसिनि मुङाव रां बुथुमनाय आरो साबसिडिनि एलपिजि सिलिन्डार मोन्नायजों लोगोसे उफ्रा मुवा बेसादफोर बायनो गोनां खालामनायनि सायाव सोंथि खालामदों। बिथांमोनहा एजेन्सिनि सायाव होनाय अजदफोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों आरो दायनिगिरि सुबुंफोरनि बेरेखायै राहा लानो दाबि खालामदों। 7थि खौराङाव दङ आसामनि हजायाव डक्टर महरै सिनायथि होनायनि दायाव कलकातानि सासे सुबुंखौ हमदों। बेरामिफोरनिफ्राय 15,000 रांसिम रां लादोंमोन। आसामनि हजाय जिल्लानि लंका पुलिसा कलकातानि सासे थागिरिखौ डक्टरनि महर लानानै फाहामथाय होनायनि सुबुरुन लानायनि थाखाय बेरामिफोरनिफ्राय 15,000 सिम रां लानायनि दायाव हमदों। दायनिगिरिखौ सोनाब बंगनि कलकातानि थागिरि प्रिन्स बिश्वास होननानै सिनायथिनाय जादों।
पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बिश्वासआ लंकानि वार्ड नं 6 नि कलेज र'डआव भारानि न'निफ्राय खामानि मावगासिनो दंमोन, जेराव बिथाङा सासे देहा फाहामगिरि महरै सिनायथि होदोंमोन आरो गोनांथि जानाय फोरमान बिलाइ गैयालाबानो बेरामिफोरखौ फाहामथाय होनो थाखाय बोसोन होदोंमोन। सासे देहा फाहामगिरिनि अजदनि सायाव बिथा खालामनानै गुवाहाटी CIDआव FIR थिसननायनि उनाव पुलिसनि बे मावफारियाखौ लानाय जादों। अजद होनायनि उनाव लंका पुलिसा भेरिफिकेसन खालामो आरो मिथिनो मोनो दि बिश्वासनि आखायाव नांगौ जानाय मावख'आरि फोरमानलाइफोर गैया। 8थि खौराङाव दङ निहाल बिहाराव नखरारि दावराव-दावसिनि उनाव दिल्लीनि टेकिखौ बिहावनि सुबुंफोरा बुनानै बुथारदों। दिल्लीनि निहाल बिहाराव सनिबारनि फुङाव नखरारि दावराव-दावसिनि उनाव बिसिनि नखरनि सोद्रोमाफोरा गाज्रियै गाग्लोबनानै 33 बोसोर बैसोनि सफ्टवेयार इन्जिनियार बिनय गुप्ता मुंनि सुबुङा जिउ गोमायो। बिनयआ नयडायाव एडबीजों लोगोसे सफ्टवेयार इन्जिनियार महरै खामानि मावदोंमोन आरो लक्ष्मी पार्कआव थायोमोन। बिसि-फिसायनि जुलिया 3 खावसे बोसोर जाबायमोन आरो बिमा-बिफाया 4 खावसे दाननि जावजा गथ'फोर, सासे हौवासा आरो सासे हिनजावसा दङ। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बिनय आरो बिनि बिसिनि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन। नांज्लायनायनि उनाव बिसिया गावनि बाहागिफोरखौ लिंहरनानै न'आव फैनानै बिनयखौ गाज्रियै बुयो। गाग्लोबनाय समाव बिनयआ गोब्राब जोखोम जायो आरो दसे समनि उनावनो जिउ गोमायो। मावख'गिरिफोरा जाथाय जायगायाव थांनानै गाग्लोबनायजों सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। दिल्ली पुलिसा भारतीय न्याय संहितानि धारा 103(1) आरो 3(5) नि सिङाव आयेनारि राहा लादों। नायबिजिरगिरिफोरा हमजानाय सुबुंफोरखौ सोंथि खालामगासिनो दं जाहाथे गिख्रंथाव गाग्लोबनायनि थाखाय जाथायनि फारिखौ मिथिनो हायो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।